आरो दानो नोंथांमोना नैबे बेनाराव नुखाबाय जे गौरां सार्केल वुमेन कमिटिया दिनैसिमाव 75 years जाबोबाय। बाख्नायनो गोनां बाथ्राया बेनो जे हिन्जाव माहारिफोरनि गेजेराव गोबाव बोसोर बेबायदि मोनसे कमिटि सालायबोनाया बे खुब गौरबनि खोथा। whereas जोङो मेल डमिनेटेड ससाइटि होननानै बुङो, नाथाय बिथांमोना बेखौ प्रुभ खालामबाय। आरो बिथांमोननि बे रंजानायाव आंनोबो एसे स्पेसखौ होबाय गाहाय आलासि हिसाबै बुंनो थाखाय। बे बुंनांगौ बाथ्राया बेनो जे बिथांमोनहा बाइबेलनिफ्राय मोनसे पद गोसोखांदों, जेराव इसोरनि दौरिया गोबाव बोसोर इसोरनि सहाय मोननायखौ लानानै बे खोथाखौ बुंदों जे दिनैसिम फोरबो इसोरा जोंखौ सहाय होबोबाय एबा नेबोबाय। ओमफ्राय बे बिसयखौ लानानै बिथांमोना इसोरखौ हामबाय होनदों। ओमफ्राय बे कमिटियाबो दिनै 75 years इसोरनि हेफाजाबखौ मोननानै बेबायदि मोनसे कमिटि सालायबोबाय। बेनिखायनो बिथांमोना इसोरखौ हामबाय होनो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। आरो आंबो बेयाव बाहागो लानानै खुब गोजोननाय मोनदों। एसे स्पिकार हिसाबै आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेनोल', नंगौ जोङो जोंनि जिबननि थाखाय इसोरखौ हामबाय होननांगौ। ओमफ्राय उननि थाखाय जोङो गाहामसिन मावलांगौनि थाखाय इसोरनियाव जों सहाय बिनो नांगौ। जिहेतु रंजाथाइ फोरबो बर'दिना खाथिसै सार, बे बिथिङाव मा हामलायथियो? वेल, बेथ' खुब मोजां बाथ्रा। जोङो दा अलरेडि ख्रिस्टमास सिजोनाव दङ, एबा जों ख्रिस्टियानफोरा फोथायो जे जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि बिसा हौवा। बियो बे बुहुमाव जों गासै सुबुं माहारिनि थाखाय फैबाय गाज्रिखौ मोजां खालामनो आरो मोजांखाखौ मोजांसिन खालामनो थाखाय। आरो जायफ्रा बिखौ फोथायगोन बियो बुंदों जे जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। स' बिनि फैनायखौ लानानै जों खुब रंजायो आरो बिनि मेसेजखौ लानानै जों सेलेब्रेट खालामो, अनज्लायो आरो बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनोबो जोङो मोजां गाहाम हामलायथिखौ हरो। स' नोंथांमोननि रादाब नायगिरिनिबो आङो बे समाव ख्रिस्टमासनि एबा जिसु ख्रिस्ट' जोनोम जानाय गेदेर साननि मुङाव बयनोबो गाहाम हामलायनायखौ हरबाय आरो आसा खालामो देग्लायनिख्रुइ मोजांसिन फैबाय थानाय 2022 मायथाइया जेन' नोंथांमोननि जिबनाव एबा जों बयनिबो जिबनाव बेनो जायो। इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों। हामबाय। आरो दिनै जोंहा बे गौरां सार्केल उइमेन कमिटिनि 75 years डायमन्ड जुबुलि बियो दिनै जोङो खुंनो मोनबाय। बियो जाहैबाय 1950 मायथाइयाव मिसनारिफोरनि गेजेरजों बे मिसन गायसनखांनायनि उनाव फार्स्ट उइमेन मिसनारि हिसाबै जोङो मोननो हायो हिस्ट्रियाव। बिथाङानो जाहैबाय बेसि फिसार विनग्रिन, जायखौ जोङो बर'नि आब' दाउस्रि देलाय होननानैबो मुं गाबज्रियोमोन। बे बिथाङानो जोंनि महिला कमिटिखौ गठन खालामलांदों 1950 मायथाइयाव। बिनिफ्रायनो फैयै फैयै फैनानै दिनैसिम 75 years कमप्लिट जाफैबाय। दा जोङो बेखायनो 75 yearsनि डायमन्ड जुबुलि जोङो बेखौ रंजा बाजायै खुंबाय आरो बेखौ जोङो खुंनो नांगौ। मानोना जोंखौ इसोरा गोलाव बोसोर जोंखौ दैदेनबोबाय। बेनिखायनो जोङो आफा इसोरखौ हामबाय होननायनि मुङै जोङो रंजा बाजा जोङो बे प्रग्रामखौ जोङो लानाय जादों। आरो बे डायमन्ड जुबुलिनि नामाव जोङो गोबां एक्टिभिटिसफोर प्रग्रामफोर जोंहा दङ। दहाय एसे सिगां जोङो जोंनि प्रसेसन जोङो बेखौ शुभ जात्रा जोंनि मिसन बाउन्डारिखौ जोङो गिदिंनानै जोङो फैबाय। बेनिफ्राय जोङो जोंनि क्रुजनि फ्लेग जोंहा दङ। बे क्रुजनि फ्लेगखौ जोङो हस्टिं खालामबाय जोंनि पेन्डेलनि दरखं मोखाङाव। बेनिफ्राय दा जोंहा गासै प्रग्रामफ्रा दान्दिसेनि उनाव जालांसिगोन आरो बियो 75 बोसोर 75 yearsनि जुबुलिखाय जोङो रंजा खुसियै 75 जन जोंनि आइजोफ्रा दा स्पेसियेल डान्स दङ। बे डान्सखौबो खालामगोन आरो बेनिफ्राय 75 बोसोरनि जुबुलि स्पेसियेल संबो दङ। जोङो बे संखौबो जोङो दा जयै गायगोन आरो बेनिफ्राय जोङो गोबां जानाय लोंनाय जोङो थाम थिम खालामदों। गोबां आलासि जोङो हांख्रायदों। गोबां आलासिफोर बेयाव बाहागो लाफैबाय। बेनि थाखाय आङो बयखौबो गोसो खुसियै धन्यबाद होदों आरो खावलायदों दाबो फैनो हायो। जेनेबा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों नुनाय मिथिनायफ्रा दाबो बाहागो लाफैनो हायो। आङो कमिटिनि
प्रेसिडेन्ट हिसाबै बयखौबो खावलायहरदों आरो आङो बे जोंनि गौरां सार्केल उइमेन कमिटिखौ एसे एरिया हिसाबै आं खोन्थानो सानदों बे गौरां सार्केल उइमेन कमिटिया जाहैबाय मोनसे एरियाखौ लानानै मोनसे बेंखनखौ लानानै सार्केल दानाय जादों आरो जेनेबा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोंनि क'क्राझार टाउननिफ्राय सरलपारासिम ओमफ्राय ओरैहाय पाटगावा सिमना जाहैबाय बेनिफ्राय चिराङाव जोंहा काजलगाव ओमफ्राय साहा जोंहा सान्तिपुर बेखिनि एरिया बेखिनि बेंखनखौ लानानै जोङो मोनसे